आयै, आंनि जोनोमगिरि बिमा अनसुलि आइ, दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो नोंखौ नुदों आयै फट'खौ। नाथाय अबस्था गैला आयै, नोंनि देहा सोलेर गासैबो रानस्रिंजोब्बाय। नोंखौ नुनानै फारसेथिं रंजानाय फैदों, फारसेथिं जोबोद दुखु मोनदों आयै। हावरिया खाफाल आयै नोङो। दुखुथिया न'खराव जुलि जानानै नों जोबोद दुखु सहायनांबाय आयै। सोर बुजिनो आयै, सोर मिथिनो नोंनि खाफालनि लिरनाय आयै। गोसोखांदों आयै नोंनि रावफोरखौ, नायनो गोसो जादों आयै नोंखौ। माब्लानि समाव आं नोंखौ मोगथाङाव लोगो मोनगोन आयै। आयै, आंखौ निमाहा हो आयै, आं नोंनि साननायफोरखौ जाफुंहोनो हायासै आयै। नोंनि साननायफोरा गासैबो सिमां बायदि गोमालांजोबसिगोन नामा आयै? माब्लानि समाव आं नोंजों मिनि खुसि रंजा बाजायै रायज्लायनो मोनगोन आयै? आयै, नों सानदों जानांगौ आंखौ रावबो नायफैया, रावबो आंजों नुजाफैला होननानै। नाथाय आं गोसोखाङो आयै नोंखौ। गोसोखाङै खाङैनो आं मेगनाव मोदै बोहैबाय थायो आयै।